रानस्लांलायबावोमोन आरो दैया लोमजोब्बाय बुरा इन्दिफिसिम बयलारा हनै मोलोलेनो खोथिया जा मोजां नुदों अखा थाइफ्रिबाय माथो फुरा लोमजोब्बाय ओरैजायबो देनजार लोमजोब्बाय सानथामसो अखा हानानैनो आरो हाबावबाथाय सेस एनटिपिसिनि बयलार नुग्रा नामा नैबेयाव बारलि मोननांसिगौ बारलि जों गामिनि बर्डार दै बियो मा नाम मोनलाय नाथाय बियो गरामारि नामा मबाइला गनांबाथाय सेस जासिगोन बेयाव सेस लोमजोब्बाय दै लोमबा मोजांथारना नै दुब्लि बारिखौ एकदमबारे गुफुरनो फुरा लोमजोबनाय ओरैजायबो बाना थांसैना माइ गायबाय माथो बैयाव हनै माइ गायहांलायबावबायमोन अखा गैयाबा गायथ'वामोन आरोना बिसोरो दै थालाना बेयाव बोरि जाबाय माइ गायहांबायबो ओरैजाय नै दै मोननाय लोगो लोगो